एम्फौ फिसिनानै 2 नं बुरफुख्रि राजगड़नि सरास्रि दैमारिया आप हेन्डलुम टेक्सटाइल इन्डास्ट्री खुलिनानै गोबां जाफुंसार जानो हादों। गहपुर हालामनि सिङाव थानाय 2 नं बुरफुख्रि गामिनि सरास्रि दैमारिया गोबाव समनिफ्रायनो दाउ अमा आरो जि दानानै नखर खुंनो हादों। बेनि अनगायैबो बिथाङा एम्फौ फिसिनानै बांसिन जाफुंसार जानो हादोंमोन। बेजोंनो मोसौ बोरमा गायग्रा हा न' बां फारसेनिफ्रायनो थोजासे धोन सम्पति आरजिना लानो हादों। बिथाङा गावनि इन्डास्ट्रिखौ बांसिन मोजांसिन खालामगासिनो दं। दायो बिथांनि इन्डास्ट्रियाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय जि दाफैयो आरो बिथांनि इन्डास्ट्रियाव सोरबाफोर खामानि मावफैनो गोसो दंबा मावफैनो हागोन होनना खावलायहरो। गोदोना थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जाहाथे फोरोंलांनो हायो। आंनि नामा सरास्रि नार्जारि। जोङो दा बेहाय राजगड़आव दङ। राजगड़आव इन्डास्ट्रि आंनि न'आबो 2 नं बुरफुख्रि। आब' इन्डास्ट्रि बेखौ गायसननाया आजि 30 बोसोर जाबाय। आं बिदि गायसनजेननाया 30 बोसोरनिफ्राय दा रानिं 20 बोसोरसोआव 25 बोसोरसोआव हाबगासिनो रानिं। ओरैनो दा साबोसे माने सेंग्राफ्रा माबा दङ 15 जन दङ, ओमफ्राय सिख्लाफ्राबो 16-17 जन दङ। दा सेंग्राफ्रा बेंगलनि, ओमफ्राय सिख्लाफ्रा जोंनि बे आसामनिनो लकेल। बेहाय जेनेबा जों खाथि अरुणाचल बर्डारखाय जोङो सेस अरुणाचलनिल' जि दायो। निसि सोब जाथिनि जि दाजोबो जोङो। दफ्लानि, गाल'नि, आबरनि माने हार जाथिनि जेखौ नांगौ बेखौ मोनो आरो। ओमफ्राय इन्दि सि दायो। दख'नाखौथ' दाथ'वाखै दानायालाय। हलसेलावबो हरो, रिटेलावबो हरो। ओरै फ्रायनो बांसिनानो हलसेलाव हरनाय जायो। सिगांथ' जोंहाथ' जेबो मावाखै मावनायालाय। बेखौनो आङो जिखौनो दाबाय थायोमोन। एम्फौफोर फियोमोन, दाउ अमा लायोमोन। बेजोंनो आं जेनेबा एम्फौ फिनायावनो बहुद थाखा फैसा खामायनो हादों आरो आं ना। हा लानो हादों, मोसौ बायनो हादों, हा बन्दक लानो हादों, गायग्रा गुयग्रा माने फारसेनिफ्राय आं एम्फौजोंनो थोजासे सम्पति खामायखादोंमोन आरो सिगांहाय। आरो मादैया दा सरकारनिफ्राय अनसुंथाइखौ लुगैना लुगैया दा? आं दा लुगैगासिनो, लुगैनायालाय मोनबाथ' मोजां। आरो बेनिफ्राय देरसिन खालामनो सानदोंमोन। गोदोना थानाय सेंग्रा सिख्लाफोरखौबो एसे गोसोआव गुदुं खालामनो सानदों। दाबो खालामगासिनो किसुमानफ्रा जोंखौ नुनानै। सोरजोंबा जगाजग खालामदोंमोन मादैया बे सरकारनि अनसुंथाइनि बेलायाव? खालामनायाथ' रावजोंबो खालामाखैमोन। बिदिनो गावसोरनो फैयो मालाबा, बेनिफ्राय गावसोरनो फैनानै आरो मा सानफिनोथाय जेबो जबाबखौनो लाफिना। हारसाफोरनि खोथाना। जोंना आरो बर'फोरनो होनो एसे थान जायो। बिटिआर सोरखारखौ माबाफोर खावलायहरनो सानो नामा? बिटिआर सोरखारनिफ्रायथ' माथो बुंनो रोंबावनो जोङो दा हिसाबावथ' जोंखौ जेनेबा सोब जाथियानो नायनांगौ आरो जोंफोरबायदि जेनेबा इन्डास्ट्रि थानाय मानसिफोरखौ। मानि थाखाय होनबा दिनै सोरबा हौवा हिनजाव न'खरसे जानो गैयिफ्रा हाजिरा खामला मावनानै बेफोरावनो जानो हायो। फिसा गोरलैखौ लानानै जेरावबो थांनो हाया। जेनेबा बाहायनो गथ'खौ दोननानै न'निबो खामानि मोनो, बेहाय एसेबो खामानि मावनो सोलो मोनो। थिग बेफोरबायदियाव नायनांगौ गोनां जायो आरो। जेनेबा सरकारफ्राबो एसे जोंखौ नायोबा साबसिन, गोदोना थानाय मानसिफ्रा एसे साबसिनाव हामसिन जालाङो। दाथ' जोंनि बे एलेखानि खाथि खालानि मानसिफ्रा आंनियावनो फ्राय मावनानै जानानै दं। दाबो नायनो हागोन। मुस्रा साग्रा हिनजावफ्रा, बुरै बुरै न' गैयिफ्रा, बेस्राफोर मैगं फाननानै जाग्राफ्रा दाबो जि दाग्राफ्रा दा बेंगलनि माखासे दङ, बेंगलनि हौवाफ्रा, ओमफ्राय कुचबिहारनि, ओमफ्राय सिख्लाफ्रासो लकेलनि गोजा, जायगानि गोजा। ओरै दिखियाजुलिनि दङ, ओमफ्राय ओरै क'क्राझारनिबो दं सानैसो। मानो जाया जानो, जथेस्थ' जायगा दङ आरो जथेस्थ' मावनो जानो हानायनि गोहो दं जोंनि बर' लाइमोन सेंग्राफोर सिख्लाफोरा। आरो बे खामानिखौ जुदि जोङो सुरु लानोबा माबायदि खौरां लाफिननांगोन नोंनि सेराव? बिदिनो सानसे साननै फैग्रोनानै बिदिनो माखौ हायो बेखौ, माखौ मावगोन बेखौ एसे गावनि सायावसो नालाय गासिबो। गाव मावनो हागोन होनबानो हायो। गावनि गोसोआ थिगानो, गावनि थिग जानांगोन, गावनि गोसोआ थिग जानांगोन।
होमबानो गासिबो मादैया मावनो हायो। गिबि फार्स्ट टाइमनिफ्राय मानिफ्राय हमजेननाय बे खामानिखौ? आङो फार्स्ट टाइमनिफ्राय बिदिनो आखाइजों दायोमोन खुन्थिसे खुन्थिनै बिदिनो दिनै मोनसे गाबोन मोनसे दानानै जेनेबा दिनै बेसेबांसिम एरलांबाय आरो। दायो मेचिन गंबेसे दङ? दा मेचिना 15था दं। 15था। बे मेचिन गंसेनि बेसेना बेसेबांसो जागोन? मेचिन गंसेनि बेसेना जेनेबा गासै सिटिंआव 1 लाख थाङो। 1 लाख थाङो। 1 लाख बारा थांसिगोन एबार। आगरनि दामावथ' एसेग्राब दाम नङामोन नालाय। मासावथ' जोंनि इनकामफोरखौ इसेग्राब जानाय जायिखौथ' जों मिथिला, जेनेबा जों हिसाब लाया नालाय न'नि नालाय। जेनेबा काउन्टारफ्राव बेलेग मालिकफोर दोनबा बा बेलेग सेलमेनफोर दोनब्ला बेफोरखौ एसे मिन्थिनो हागौ। दा जोंनो दाङो जोंनो बाहायो नालाय एसेग्राब बेफोरखौ हमनानै मोनाखै आरो। थायो थानायालाय जथेस्थ' थायो। दा बे जि दानो लानाय जिखिनि मानसिफोरा जि दागासिनो बिथांमोननो मासाव बेसेसो होनाय जायो? मास हिसाब होआ बिसोरनो आङो, जेनेबा बिसोरथ' जेनेबा फिस हिसाबसो दायो नालाय, मास हिसाब होआ। फिस हिसाबाव जेनेबा आगरनि दामाव खोथा थायो। औ 700, ओरैनो 600, सिख्लाफोरनिया 300, 400, गांसेयाव 100, जेनेबा गांसे हिसाब आगरनि अनुमानै आरो। लास्ट दा 2000सिम दागासिनो दा गांसे जियाव। होमबाथ' सानसेयाव गांबेसेसो दानो हायो? बेखौ 1.5 खान हायो सानसेयाव। 1.5 खान दायो गांसे ससे।